Hello guys, good morning. बारियाव मैथा लायनो नागिरदों, मैथा खाहैनो नागिरदों। लोगोफ्रा नायलांबाय थादो। मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ ना मा होनो। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मोनजाबावगौमोन माथोमोन बोरलाबजोबो। दानना हरलाय नो दा जानो। नै बाबाखौ मैथा दानहोबाय आं, मैथा दानगासिनो बाबाया। दाहाय जानो लांसै। जि मोजां खानाय गांलाब फिथाइ थायहांबायमोन। बिथिंनो दानदों बे। बेयाव एसे दंबावो बेखौ लानानै थांसै। दहाय बाबा दाननानै दोननाय एसे। फख्रिनि नायानो जोबाखै। नै लोगोफोर बेयावहाय सबाय बिमा दङमोन आरोना, माने राननायखाय बाबाया बोरलाबजोब्बाय। बेलेग मैगं गायबावनांगौ नालाय। लानानै फैबाय। आलु गायदो, आलु जिगाब होबाय, खोनांला आरो माने जिगाब होबाय नालाय। जि मोजांखौसो दानना हरबाय। नै आजि बुरजा दानना हरबाय। हा? नै बुरजा दानना हरथारबाय होनदां। मैथा नै जोंना आइया सबाय बिमा एवगासिनो फुंनि खाजा जानो। नै जोंना बिबार बागाना, माने आङो ना सिखारदोंल' आरोना, सिखारनानै मोखांल' सुदों, जेबो देलायाखै। सिम्पोल ओरैनो मायदि नुखोथाय मिथिला आङो। नै खेरखा बोराय लाना फैदों, दानजोब्बाय सबाय बिमाखौ। बोरलाबजोब्बाय, मोनजाबावगौमोन माबाफोर गायनांगौ खोमा। खाथियावनो नै बारि फिसा जोंना। सबाय बिमा गैबावामोन बे। सबाय बिमाखौ खायाखै? मैथाखौ फांनैसो दोन, दानजोबथारबाय ओरै खनानिखौ। मा गायगोन? नै मुदुफुल फिथाइया थाइसोदों। नै बाबाया खामानि मावगासिनो, दानस्रांगासिनो। एसे मोनजाबावोमोन आरो होमबाबो दानस्रांबाय, माने बेलेग मैगं गायनांगौ नालाय। बेखौबो माबाजोबसिगोन दा? हा? गासिबो? ए। होमबालाय बेखौ खाजोबनोसै आं।
गोजौ गोजौसो थाजोब्बाय सबाय बिमा दङ दे आं खाग्रोनो हा दङ ओइ नै फा गिदिर गिदिर रग' रग' दङ बेगर जाजागोन एवनानै बाथोन देनानै दहायनो थोनासै दासो दानखांजोबनानै सबायबिमाखौ खाखांबाय दायो मैथा दानसै आङो लोगोफोर मैथा दानगासिनो सबायबिमाखौ बुरजायानो मोनबाय लोगोफोर दे मैथा दानबाय आङो बिफा फिसाजो जि मावदों होननोसै आरो मावथि सबायबिमाया माने सबायबिमा सिङावहाय मैथाया दंमोन आरोना ओमफ्राय सबायबिमाखौ बोखारबाय नालाय मैथाखौबो बुखुजोबनांबाय ओमफ्राय मानोथो ओरैनो गारनो आरोना लोगोफोर दाननानै लांजोबसै मोनायाव जालाय फुङाव जालाय जानोसै ना मा होनो लोगोफोर
न'आव एसे थाबावबाय मैथाया माने आं थाब मावफैयासैना आरो बिमायाबो थाब थिनासै आहाबो मिन्थिया सबाय बिमाखौ दानस्रांसिगोन होननानै ओमफ्राय बिफाया आरो खामानियावबो थांनांगौ नालाय बाबाया ओमफ्राय सेस हाखु दाखु खालामबाय एसेल' दाननानै दोनबाय मैथाखौ ओमफ्राय दा दानजोबनो हायासै नालाय आइया आंखौ दाननो थिनहरबाय आरोना मैथाया नै इयाव एसे थाबावबाय बेखौ आं दानसै दायो नागिर नायलांबाय थादो लोगोफ्रा गैला नै लांदां जाजोब्बाय नै बे बैसां गायनायखौ बन जानो मोनसिगोन बन जननो न'आव आरियाव एसे दंबावोलै बेखौ दानबावनोसै दानखांबाथाय जोब्बाय आरो खामानिया दानखांबाथाय थांसै न'आव ना मा होनो लोगोफोर नै गनखौनो गागदावफ्लांबाय आंनाव नांसिगोन बाबायलै लोगोफोर जि मेंबाय दसे जिरायथ'नोसै नै लोगोफोर आं सानदों आरोना बेखौ मारै थिखोलांबावनो मबाइल लाग्राबोथ' गैया बिदि सानदों आरोना आङो मबाइलखौ ओमफ्राय हायाव दोननानै होलांबाय आङो होननाय सानसै मोनफा मोनफा रोगानांबाय आरोना
लोगोफोर मावखांबाय लाबोखांबाय आरिखांबाय दायो आथिं सुनोसै आरोना साफानो सुनोसै एसेयावनो भिडिअखौबो दोनथ'नोसै फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय